हेलो लोगोफोर नोंथांमोना जुदि आसामनि बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाब्ला गामि ओनसोलनि लाइमोनब्ला अब्ला दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोर गिदिर आपडेट लानानै फैनाय जादों। बे आपडेटखौ होदों आसामनि रायजो मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला मुख्यमन्त्रि ग्राम्य परिबहन आसुनि बे आसुनिनि गेजेरजों आसामनि गामि ओनसोलाव बेकार जेंनाखौ सुस्रांनो 10,000 टा गारि होनो थाखाय फोरमायदों आरो बे गारिखौ नोंथांमोना फ्रियावनो मोनगोन, ओरैनो मोनगोन। गामि ओनसोलनि बेकार जेंनाखौ नायनानै आसामनि जौगानायखौ नायनानै नोंथाङा सेंग्रा जा सिख्ला जा एबा हाबा जानाय जा एबा सिंगल, बर' जा आदिबासि जा, गार' जा एबा असमिया जा, जेके हारिनि जेके कमिउनिटिनि जाया मानो नोंथाङा गोसोब्ला सेल्फ हेल्प ग्रुप एबा इन्डिभिजुवेलि हिसाबाव बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। थ' बिदिब्ला माबायदि एप्लाइ खालामगोन, बहा एप्लाइ खालामगोन गासैखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। थ' बिदिब्ला अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' बिदिब्ला आंनि कोर भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला खाथियाव नुनाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौ। दानि फर्मखौ माबायदि फिलआप खालामनांगौ, बहा होनांगोन आरो मा डकुमेन्ट्स नांगोन फैरे बिदिबा जों मिथिनानै लानो। য'ত আপোনালোকে মুখ্যমন্ত্ৰীৰ গ্ৰাম্য পৰিবহন আঁচনিৰ বাবে বিভিন্ন কথা উল্লেখ কৰিব লাগিব। পাছপৰ্টৰ আকাৰৰ আপুনি ফটো ইয়াত সংলগ্ন কৰিব লাগিব। আপোনাৰ আবেদনকাৰী কি প্ৰকাৰৰ আপুনি আবেদন কৰে, আপুনি ব্যক্তিগত নে আত্মসহায়ক গোটৰ বাবে আপুনি এই গাড়ীখন বিচাৰিছে, এই কথা আপুনি উল্লেখ কৰিব লাগিব। তাৰপিছত ৰাজহ গাঁৱৰ নাম আপুনি দিব লাগিব। কাৰ বিপৰীতে আবেদন কৰা হৈছে সেই কথা উল্লেখ কৰিব লাগিব। আবেদনকাৰীৰ নাম নাইবা আত্মসহায়ক গোট, যদি আপুনি ব্যক্তিগতভাৱে আবেদন কৰিছে নিজৰ নাম দিব, যদি আপোনাৰ আত্মসহায়ক গোটৰ বাবে আবেদন কৰিছে আত্মসহায়ক গোটৰ কথা উল্লেখ কৰিব। পিতৃ মাতৃৰ স্বামীৰ নাম এই কথা উল্লেখ কৰিব লাগিব। হয় পিতৃ নাম, নহ'লে যদি মহিলাই আবেদন কৰিছে তেতিয়া স্বামীৰ নাম কৰিব লাগিব। বিবাহিত মহিলাৰ ক্ষেত্ৰত দুয়োটাই প্ৰযোজ্য হ'ব বুলি উল্লেখ কৰিছে। আপুনি নিজৰ স্থায়ী ঠিকনা দি দিয়ক, গৃহ নং, গাঁও, ডাকঘৰ, থানা, জিলা আদি দি দিয়ক। যোগাযোগৰ ঠিকনা আপুনি দি দিয়ক। যোগাযোগৰ ঠিকনাখিনি দিয়াৰ পিছত আপোনাৰ টেলিফোন আৰু মোবাইল নাম্বাৰ দি দিয়ক। আপোনাৰ জাতি কি, সাধাৰণ শ্ৰেণী নে অন্যান্য পিছপৰা, অনুসূচিত জাতি, অনুসূচিত জনজাতি, এই সকলো কথা আপুনি দিব লাগিব। আপোনাৰ শিক্ষাগত অৰ্হতাৰ কথা দিব লাগিব। ব্যক্তিগত ডিপ্ল'মাৰ কথা দিব লাগিব। বয়সৰ কথা আপুনি উল্লেখ কৰিব লাগিব। স্থান উল্লেখ কৰিব লাগিব আৰু লঘু মটৰ গাড়ী চলোৱা অঞ্চলৰ নাম, যিটো অঞ্চলত আপুনি এই বাহনখন ব্যৱহাৰ কৰিব, যিহেতু প্ৰতিখন ভিতৰুৱা গাঁওসমূহত প্ৰাধান্য দিব বুলি পৰিবহণ মন্ত্ৰীয়ে উল্লেখ কৰিছে। অন্যান্য প্ৰাসংগিক তথ্য আপুনি দিব লাগিব। বিত্তীয় প্ৰতিষ্ঠানৰ নাম, শাখা বেংকৰ নাম, অগ্ৰাধিকাৰৰ ভিত্তিত আবেদনকাৰীয়ে ঋণ সাহাৰ্য ল'ব বিচৰা ঠাইৰ নাম, অৰ্থাৎ আপুনি কোনটো, আপোনাৰ স্থানীয় যদি কোনোবা বেংক আছে সেই বেংকৰ কথাও ইয়াত আপুনি উল্লেখ কৰিব পাৰিব। প্ৰমাণপত্ৰ আপুনি দিব লাগিব। শিক্ষাগত অৰ্হতাৰ প্ৰমাণপত্ৰ, বয়সৰ প্ৰমাণপত্ৰ, এই সকলোবিলাক তথ্য দিয়াৰ পিছত আপুনি মুখ্যমন্ত্ৰীৰ ইয়াৰ বাবে নিজৰ চাইন কৰি দিয়াৰ পিছত, চহী কৰি দিয়াৰ পিছত আপুনি এই পত্ৰখন ফৰ্ম ফিল আপ কৰি দ্বিতীয় অফিচত গৈ পৰিবহণ বিষয়াৰ কাৰ্যালয়ত এই পত্ৰখন আপুনি ছাবমিট কৰাৰ লগে লগে তেওঁ दानिया नोंथांमोना नुबाय मिथिबाय जानांगौ। दानिया नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो गोसोब्ला दानिया बे फर्मखौ बबाव मोनगोन आं नोंथांमोननो फोरमायनानै होनि। नोंथांमोना सिगाङावनो थांनांगोन transport.assam.gov.in होननाय मोनसे वेबसाइटआव। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय सार्च खालामनानै होयोब्ला नैबेबायदि मोनसे वेबसाइट गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैब्ला नुनो मोनगोन नैबेथिंजाय राइट साइडआव दङ, बेवहाय डाउनल'डनि मोनसे अप्सन दङ। थ' बिदिब्ला नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनानै होयोब्ला नैबेबायदि मोनसे डाउनल'ड फर्मआव फैगोन। नोंथाङा बेखौ डाउनल'ड खालामनानै लाब्लानो जाबाय। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय PDF फर्मआव मोनसे फाइल गेवनानै फैदों। थ' बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय नैबेनो जाबाय बेनि जिथु प्रधानमन्त्री ग्राम्य परिबहन आसनिनि जिथु एप्लिकेशन फर्म, बेनो जाबाय फर्मआ। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ डाउनल'ड खालामनानै प्रिन्ट खालामनानै लानो हागोन, बेनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना गासै प्रसेसखौथ' बुजिखाबायानोसै। थ' बिदिब्ला बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा गासैखौबो मिथिबाय जानांगौ, गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो माबाफोर डाउट दंबायोब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो, आरो जुदि गाज्रि मोनबायब्ला डिसलाइकबो खालामनो हागोन, नोंथांमोननि खोथा। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दङब्ला आरो बेफोरबायदिनो इनफरमेसन, नलेजेबोल आरो इडुकेसनेल भिडिअ मोननो लुबैब्ला नोंथाङा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो।